लाबाय आयौ नै सिबुआ जा गिदिरखा ओइ नै हेलौ लोगोफोर खुलुमबाय वेलकाम टु माय इउटिउब चेनेल आं चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो फिन खनसे बरायबा हरनाय जाबाय दिनै लोगोनि आथिमखौ जानो नागिरदों आरोना जोङो ज' थांनो नागिरदों दायो उनाव दङ ओइनो लोगोफोर फैगासिनो आरोना बिसोरबो ओरैजाय सिख्ला देलें साथाम साब्रैजों ज' थांसै जोङो दायो बेलासि हांबायानो 2टा बारबायानो आरोना जोङो दा थांबाय थानोसै साब्रैजों दा लोगोखौ देखायनोसै आङो सोर लोगोनि आथिमखौ जाहैनो नागिरदों नायलांबाय थाबानो जाबाय लोगोमोन आरोना जोंजों सिगां बिरादनो ओमफ्राय दा मालाय गारनानै थांबाय आरोना दिनै नुहैफिनसिगोन दा आतमंगलाव थांबाय थानोसै जोङो दा नायलांबाय थाबानो जाबाय देलें बालें ओरैनो हर साथामबो खावब्लि नाहरलायसिगोन नामा नोंसोरो आयौ सालदामिया नाहरथारा गलाफिया नाहरथारा थांबाय थानोसै जोङो दायो एखेबारे बब्रि माथो लानानै आंहा बखिबाय थायो नामा नोंसोरनि आङो बे खिथु उनथिंजाय लाबाय थालाहाय नोंसोरखो बोरैबिनो आयौ लाबाय थानांगौनो नै लाला होननानै माबाखाबायमोन आं लाबाय थानो थिनबाथ'सो लाबाय थायाहाय मानसिफ्रा गेम जिरायफैबाय फैबावगोन नाजावदो गोसो गोथारै हिन्जाव गोदाना गाबखोना मिनिखोथाय नायलाय हिन्जाव गोदाना गाबखोना मिनिखोथाय ओरैनो होननायानो आनिमोना मालाय क्लिप थेबलायलायदों हाथायाबो सालु हाथाय सालु नंगौना नङा मा हाथाय सालु बायदि नुदों नै लिपस्टिक आयु नै लिपस्टिक क्लिपा नै आयौ याबो बिबारखौ देखायलायथारदों नैलाय सोरानि यो अ नोंसान बिनानाव ए आंहा सिनायाखैनो सिख्लाफोरा दासो फैदों ओइ नै जिरायफै ओरैजाय माखौ नागिरदों जिरायहै सा मोनलोङाखै ओइ नै गोदागानि मुथु फाथलुनि दारि बायदि नुखादों नै मा जानाय इयो मा जानाय गोलैदों नोंखौ बुदों मामिया गन्थंआव लोगोआ फंबाया बिस्कुट होलायबावोसो नै आदा थुखु होननांगौब्रा नै आदा थुखु होननांगौ थुयुंगा हनै बेहा मबाइलखौसो बिबाय हनै आइ नोंना हाथायाबो लो हाथाया नै मबाइल नांगौ नै आइ मबाइल नांगौ नै हालंलायबावदोंसो मा जाखो नै हिन्जाव गोदाना हेलौ लोगोफोर गुड मर्निं दिनै नेक्स्ट डे आरोना जोङो ना बोनो नागिरदों दायो जि फुंखा आरोना गुसु ओमफ्राय फुख्रियाव हाबनो नागिरदों जोङो साथामजों दायो नै बिब'आ जे सारनो नागिरबावदोंसो रोंगोना रोङाथाय नै स्टाइलखौल' लादों आरो ताराय करिब बुले ताराय एकबार करिफिनि बोबाय करि मारू आमी 3 জন লগত কি মাছ আছে চাব লাগিব ৰ বিবা সারनो रोङा आं देखायनि दै जा बिमा गैया आरोना आलासि जाहैदों ओमफ्राय बिमा गैयियाव जोङो नाखौ खनखुमानानै खावनानै जानो नागिरदों ओमफ्राय खनसेबो दांफेरखायाखै आरो दै जा फुख्रिखौ खनसेबो सारफेरखायाखै खनसेबो जाफेरखायाखै माने दिनैसो फार्स्ट ओमफ्राय बेबो बिमा गैया आरोना बिमा गैयियावनो जोङो दांख्लायनोसै माने ओंख्रि बायनो फैसा गैया बिमा गैयिखाय दा जोङो माबानोसै नै बिब'नि सारनायखौ देखायनि र' आङो गेवगोना गेवा माबायदि होख्लायबाय एसे गेवदों आरोना सारफेरानो खनसेबो फार्स्ट खाय माने मानो फार्स्ट खाय जादों
फार्स्ट टाइमानो फैया होमबा फैगौमोन इयो सब नोलो दंजोबो ना नै जेयाबो जिनाय ओमफ्राय नोलो दंजोबो सायाव माबाया नोलोआ जाखांनानै थाबाथाय नै दैयानो गैला नै दैयानो गैला नै माबासेल'सै नै बिबा गामसा गाननानै होख्लायलायबाय जाना गुसु गुसु थान्दा लागिसे किमास गरिमास पटिमास दांग्रोमनाङा दे बोलाय लासैबो गलांबायसो गलबलांदो बे मालाय दे दंना गैया बोखांलाय खनसे नायनो लुगैथारबाय देलाय खनसे बोखांबाथाय गलांजानो गिनांगौना जेयाबो अबस्था माबाखा आरो अबस्था मोजांखा लान्दां ओइ मासे गोरिसो बारलांबाय गलांबायसो गलांबाय ना गोरि बायदि थिनदों गलांबाय गोदान बोफिनसै जोङो दायो ओरैजाय फैनांगौ माथो गोथौथारहाय नै सारनानै मोनैखाय बिब' बिनानावसो बोबाय बिसोरो नै बोनांबाय बिब' बिनानाव नांदो ना नांदो बारलायदों होनो ओरैजाय माथो बारलायलायदोंमोन ओरैजाय दांग्रोमनि दै दंना गैया नै दांग्रोमलाय इयाव दंमोन आं फुख्रा हाबलादे आं बुंखाबाय आयौ नै जिबौआ जा गिदिरखा नै ओं नै थांबाय जि गिदिरखा ना जाबाय थायो बियो नै जि गिदिरखा थांबाय लासैनो ओइ नै ना हमनो ना जिबौ हमनोहाय हो नाखौनो मोनबावाखै सासेया भिडिअ हमबाय थानायानो जिबौ गिनानै बोरैबा जाजोब्बाय नै खौथेब थेबनो हाबखालानो फुख्रियावनो जायगायावनो थाबाय बोरियाव थांनो हाला लायदो हानाय नंला नायग्राफोराबो नुहुराखैहाय मोजाङै नुलाखैलाय नोंसोरखौ नुहुराखै सान्दुंसो नुदों ओरैबो दङ नै नुवाखैनो मासेल' मोनबाय ना नै ना हमग्राया नै बेबो सासे ना हमग्राया दांग्रोमलाय थादों मालाय नै बै मासे मोननायखौ मोनदोंमोन दांग्रोमगासिनो मोनाखै जेयानो गिदिर नालाय गलांगोन नै मानै नै ओरैबो सासे दांग्रोमग्राया गिदिरथार माथो नै ओमफ्राय मासेया मासे खवानसो नै सायावनो दं नै नायाबो ओमफ्राय गिदिरथार नायाबो बारथारदों नायाबो नै ना हमग्राया सासे ना हमग्राया सुबुं ना mas mati bazang ndang be ko गिदिर नाया देरो आखौ माबाबाथाय बेयावनो मा दांनोलाय नोंसोर दांनाय बायदि दांनाखौ दांफै लाहाय मोदोमा सिजोबखागोन बाला दांफै दांनासो दंबावो दांला बुस्थु मोजां नों दांनो हायाना एनै आनै ना गोरलै नङा गिदिरखौनो जासिगोनहाय नै जाबाय दे सानजों बारा जाखाबा गाबोन संफोर माखौ जागोनलाय बे मासेबाव नायाबो इसिनि गोजा आरोना नै
दिनैसो फार्स्ट सारनाय ओमफ्राय नोलो सोलो दंजोबो ना ओमफ्राय माफा मानि गिदिर थानायखौ मोनला आरो दिनैसो फार्स्ट सारनाय नोलोफोरखौ दानस्रांजोबनांगोन होनबासो मोनगोन गिदिर बान्दो नै ओरैजाय जासिगोन जासिगोन नै जासिगोन नै खालाय नै फिसा गोजाखा नायनायाबो नै सायनो नागिरबाय नाखौ दुगैनोसै सायना लाग्रोखानोसै आरो नङाबा दुगैखांबाथाय दांनो बासिगोन सासे माबा माबा बुखुगासिनो बेसोर फुगासिनो बेसोर फुनायखौ देखायनि र' बेसोर फुनानै माबा माबि होनगासिनो नै बेनो देरसिन बेनो देरसिन नायानो देरथाराखै दैयानो रानो नालाय नायानो देरा मालाय दै रानिफोरनावसो जि गिदिर गिदिर जाखायोना जोंना आरो मेसें जाबाथाय दैया सेम रानजोब्बाय मोनथाम मोनथामल' खालामगोन बांद्राय फिसा फिसाखौ जानसिगोन ना सारखांनानै दायो बेसर फुलायबाय आरोना ओमफ्राय बे बेसरखौ सिगां आलु गायनायाव फोदोंमोन ना ओमफ्राय नै मोनजाबायानो ओमफ्राय नाजों जानोसै आरोना बेसर गोरलै गोदैनो नै बारा देरखायाखैबो गोरलै गोरलैसोखा आरोना बारा गोबाव जाखायाखै नालाय ओमफ्राय बेसरजोंसो जानोसै आरोना नाखौ मालायफोरा जागोन ना जाया मिथिया ओमफ्राय जोंहा बेसरजों जानोसै आरो दायो बेसर गोरलैजों गोदैनो बिराद गोथाव जायो बेसरजों फुख्रिनि नाजों बेसर गोरलैजों नै गोरलै गोरलैसोखा आरोना नै बिराद गोथाव जागोन गोदैनो हान्थुलुंबा फै ओरै फैनि ओइजाय लारि लारि होना होजोबदोंमोन आरोना दे दंजोबो लारि लारिनो ओमफ्राय ओरैजाय आलु इयावबो आलु दङ ओमफ्राय ओरै साइडथिंजाय इयावबो आलु दंजोबो नै इलाय आलुआ रज'हांबायना नै इलाय आलु बेसर इयावबो लाइनाव रज'हांबाय ओमफ्राय इ लाइनावहाय बेसर फोआखैमोन आरोना खावसेल' फोदों माने ओरैजायल' ओरै साइडथिंल' फोदों फुनोसै दायो बेजोंनो जानोसै एसे बुरजा जा सायखाबाय आरोना दा सायनायाव बिराद गोबाव लागोन नै गोरलै गोरलैनो दोंसे दोंसे सायनायाव बिराद गोबाव लागोन सायखाबाय आरो बेखौ इदिनो फुनानै दोनहरनानै माबाबाथाय आरो दा सायनायाव बिराद गोबावसो लागोन ओंखायनोथ' नै डाइरेक्ट बस'खाबाय खनसेनो फुखादों नै Ini dia punya lagi tertutup. Kau ini sini ada tu, tu satu dulu. Suribu na, apa sih? Suribu. Aduh lagi bu. Isi rib lagi gini lagi gerli na. Ada rib gini. Sini ada kan ya? Aduh, ini. Sampai hai baru video homnane. Saksiku फुलायबाय आरोना नै आं इखौ दा भिडिअ हमना होदोंमोन इयो आंल' फुबाय थाबा जानाय नङा ना ओंखायनो इखौ फुदों आङो जाखासिगोन आरोना एसे बुरजा जाखाबाय नै एसेल' नुदों बाल्थिङावहाय गोथौ ना इयो बाल्थिङा एसेल' नुदों बारा बुरजा फुलायनांला
ओमफ्राय बै गोथां गोथां नुनायफोरा सब इन्दि बिफां गोजा आरोना इन्दि बिफां रज'जोबदों बिराद इन्दि रज'खायोमोन आरोना जाहानाव सिगांनिफ्रायनो ओमफ्राय दा इयाव हालेवना होनायजों रानसारना होनाय जाबायना इन्दि रज'जोबदों आरो दायो इयाव जि इन्दि रज'खादों एम्फौ लानो हागोन जोंहा बिरादनो ओमफ्राय एम्फौ लानो मोना आरोना जोंहा माने मा इदि फरियालफोर थैबाथाय न'नि मा जाथिफोर थैबाथाय एम्फौफोर लानो मोनानो ओंखायनो दा जोंहा लानो मोना आरो नङाबा सिगां जोंहा बिराद लायोमोन आरो एम्फौ दा ओमफ्राय लानो हानाय नंला आरो नै ओरैजायबो दंमोन फुखांबाय दायो बेसरबो फुखांबाय बिब'आ ना सायबाय आरोना ओमफ्राय जोङो सानैजों बेसर फुबाय ओमफ्राय फुखांबाय आरोना दायो ओमफ्राय आङो भिडिअखौ एसेयावनो फोजोबसै आरोना लोगोफोर बाय बाय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन आंनि भिडिअ होनाया बिराद गोबाव जायो आरोना थाब लाबोनो हाया ओमफ्राय माखौ होनो माखौ मानो बिदि जायो आरोना ओमफ्राय बिदिनो गोबाव जासिगोन आरो थाब होनो हाला ओमफ्राय दा दोनथ'नोसै आरोना लोगोफोर बाय